सनितपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा सेथि धोरोम आरो लाइमोन सांग्रांथि मेल खुंफुंदों। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा सेथि धोरोम आरो लाइमोन सांग्रांथि मेलखौ गहपुर आन्चलिक बरपुख्रि प्राइमारिनि सिङाव थानाय खराइगुरि ब्रह्म जयगसालियाव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै हाबाफारिखौ खुंफुंदों। बे हाबाफारियाव सनितपुर जिल्लानि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि लेङाइ आफादगिरि फाखन बसुमतारिनि मासि सामलायनायाव गिबि हाबाफारि बायदियै फारियै गिबियाव जायगा साखोन सिखोन खालामनायनि उनाव गहपुर आन्चलिक लाइमोन आफादनि आफादगिरि मानगोनां कमल बसुमतारि बिथांनि जैग दैदेननायाव गासै भक्तफोरा बाहागो लानायाव जैगनि हाबाफारिखौ फोजोबो। बिनि उनाव थामथि हाबाफारि बायदियै फुंनि 9 रिंगायाव बिफां फुलि गायनाय हाबाफारिया गहपुर आन्चलिकनि लेङाइ आफादगिरि आनथिराम ब्रह्म बिथांनि जागायजेननायाव बे हाबाफारिया जाफुंसार जालाङो। बाथि गाहाय हाबाफारि बादियै धोरोम आरो लाइमोन सांग्रांथि मेलखौ जिल्लानि गाहाय नेहाथारि मानगोनां बाबुल बसुमतारि बिथांनि बेखेवनायजों बे हाबाफारिया जाफुंसारो। बे हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लानानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि बर्डनि गाहाय नेहाथारि हदानन्द ब्रह्म बिथाङा लाइमोन आरो गुन गोनां सोलोंथाइनि गोनांथिनि सायाव गोथौ ओंथि गोनां बिबुंथिजों गासै भक्त बिथांमोनखौ गोजोनहोयो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गोबां फुंखा सुबुं आरो माननि आलासि बिथांमोना बाहागो लानायजों लोगोसे बोखावै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोमनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गागि आइजो फोसाव आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे दखरानि लाइमोन भक्त आरो गहपुर ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानायजों मेहेरगोनाङै जाफुंसारो। सोंनाय बायदियै थोंजोङै आङो गहपुर हालामनि बरपुख्रि प्राइमारिनि सिङाव थानाय खराइबारि गामि जयगालय बेहाय जि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा सेथि धोरोम आरो लाइमोन सांग्रांथि मेल बेनो गहपुर हालामाव आंनि गिबि खेब फैनाय गहपुर हालामनि लाइमोनफोरजों मोगा मोगि जानो मोननायखौ गोजोननाय मोनदों। बेहाय थारैनो जोङो दिनैनि समावहाय समाज जौगानायनि बाथ्रा सानोब्ला हारि दाफुंनायनि बाथ्रा सानोब्ला बा हादोर मोनसे जौगानायनि बाथ्रा सानोब्ला लाइमोनफोरखौ माबायदिहाय जोङो जौगाहोनाय बा लाइमोनफोरखौ जोङो माबायदिहाय थासारियाव जों लांनांगोन बेखौ जों सानग्रोनांगौ जायो। लाइमोनफोरखौ नागारनानै जों समाज जौगानाय हारि जौगानाय आरो हादोर जौगानायनि बाथ्रा साननांगौ। दा बेखौनो बिथा खालामनानै दिनै नैबेवहाय सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा मोनसे लाइमोनफोरखौनो थांखिनानै मोनसे सेमिनार लादों। लाइमोनफोरनि गुन गोनां सोलोंथाइ लाइमोनफोरनो मानो धोरोम नांगौ बा गुबुन गुबुन टपिकखौ लानानै मोनसे सावरायमेल जादों। दा बेहाय आंबो सासे फुंखा मेसेज होनो जायखिजाया जोङो लाइमोन समखौ ओरैनो हगारनो नाङा। लाइमोनफोरा दानो बे समावनो मोनसे थार लामाखौ सायख'नानै दानिफ्रायनो समाज दानाय हारि दानाय आरो हादोर जौगानायनि बाथ्राफोरखौ जोङो सोलोंनांगौ। समफोरखौ ओरैनो हगारनो नाङा। बेहाय खोब गोजोननाय मोन्दों लाइमोनफ्रा बेहाय गोबां बाहागो लाफैदों आरो बेबायदिनो जुदि जोङो लाइमोनफ्रा सांग्रां जायोब्ला जोङो गाबोन जोंनि समाजखौ गुस्लायहोनायाव गोरलै जागोन होननानै सानो। दिनैनि दिनाव गोबां लाइमोनफोरा धोरोमखौ बेबायदि धोरोमाव इसेबां नांथाबनानै मानसिया थांना थानाय बिथिङाव गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे धोरोमनि गियानबो नांगौ। दा दिनै जोंनि गोबां लाइमोनफ्रानो बिनिफ्राय दोरोदनानै दङ बेखौ जोङो बुंनांगोन। दिनै गुबुन मेल मिटिंफोर बायखांनानै जों जेब्ला हारिमु बिलिफांफोर अब्ला मोनाबिलि समावहाय गोबां जोंनि लाइमोनफोरा गाजा गोमजा बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरजोंनो माखासे नायथावै थासारिफोरखौ जों नुयो। नाथाय जेब्ला बिथांमोनखौनो लानानै माबा मोनसे सेमिनारफोर लायो बिथांमोनखौनो लानानै प्रग्राम लायो अब्ला जोंनि लाइमोनफ्रा खोब खम नुजाथिनायखौ जों नुनो मोनो आरो। नाथाय दिनै नैबे ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा
प्रग्राम लानाय बेहाय आङो खोब बाहागो लानायखौ नुदों गोजोननाय मोन्दों जायखिजाया लाइमोनफोरा मेल मिटिंफ्राव बाहागो लानांगोन जोङो लाइमोनफोरखौ लानानै जुदि समाज जौगानायनि बाथ्रा सावरायनाय जादोंब्ला लाइमोनफोरखौनो लानानै जुदि जों हारि दानायनि बाथ्रा जुदि सावरायनाय जादोंब्ला बेहाय जोंनि लाइमोनफ्रा बाहागो लानांगोन बेहाय दोरोनानै थानो नाङा मानो होनबा दिनैनि लाइमोनानो गाबोननि गारजेन गाबोननो बिथांमोनानो देशखौ सालायनांगोन गाबोननो समाजखौ बिथांमोनानो सामलायनांगोन बिथांमोना गाव थागोन समाजखौ गावनो मोजां थासारि दाना लायाब्ला बिथांमोननि इयुन जोलैयाबो बे मोनसे थासारिनिनो बोलि जागोन ओंखायनो आं सानो लाइमोनफ्रा बेहाय बाहागो लानांगोन दानि दिनाव मा समाव लाइमोनफ्रा आखल एबा गियानखौ लानांगौ जायो लाइमोना गुदि लाइमोन बैसोखौ आं दहायबो बुंदों आंनि बिबुंथियाव बे मोनसे इसोरजों होजानाय मोनसे गिफ्ट होनांगोन लाइमोन बैसोआ बे लाइमोन बैसोआवनो जोङो राइट ट्रेकखौ संनानै जोङो आवगायलाङाब्ला लाइमोन बैसोखौ जोङो फैफिननानै आरोबाव लाइमोन जानानै माबा मोनसे खामानि मावनायनि खुनु खाबु थाया बेनिखायनो लाइमोन समावनो जोङो मोनसे राइट ट्रेकजों जों थांनांगोन गाज्रि आखुफोरखौ नागारनानै मोजां आखुजों थांनांगोन सोलोंथाइफोरखौ मोजाङै लालांनांगोन जायफ्रा सोलोंथाइ गारबाय जायफ्रा ओरैनो दं लाइमोनफ्रा बिथांमोननि समखौ थि हिसाबै बाहायनांगोन मोजां खामानियाव बाहायनांगोन बिमा बिफाजों खामानि मावनाय बेजों लोगोसे बिजनेस मावनाय बायदिसिना बिथिङाव दानिफ्रायनो बिथांमोनहा माने सांग्रां जानानै खामानि मावलाङाब्ला उनावहाय हयथ' बेखौ मावफुंफिननायनि मोनसे खाबु थायो नङा गासिबो चेनेलनि मावथि बाबामोननिसिम खुलुमनाय बावहरबाय आरो दिनै जिथु गहपुर आन्चलिक ब्रह्म धर्म आफादनि सिङाव थानाय बरफुख्रि प्राइमारिनि फरायगुरि गामिनि ब्रह्म जयगालयाव सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि जि सेथि सेमिनार खुंदों बेयाव आङो सफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आंखौ बे सेमिनाराव फुंखा सुबुं हिसाबै लाइमोन बैसोआव धोरोम आरो आध्यात्मिक गियाननि सोमोन्दै आंखौ बुंथिनो होनायाव आरो आङो बांसिन माने गोजोननायखौ मोन्दों मानो होनब्ला दिनैनि लाइमोना गाबोन गागि आफादनि सासे गोग्गोम मावथि जानांगोन आरो बे लाइमोन आफादखौ लानानै बा लाइमोनस्रिखौ लानानै जोङो गोदान गोदान सिमां नुयो आरो बे लाइमोनस्रिफ्रानो जाबाय जोंनि इयुननि गाहाय बिथा बिसोरो रोंखा राखा जानानै न'खरखौ समाजखौ गामिखौ लोगोसे धोरोमखौ फेहेरनायाव बिस्रा जथेस्थ' मावनो गोनां हाबा दङ आरो लाइमोनखौ जेरै महाशक्तिबान होननानै बुंनाय जादों बे लाइमोनस्रिफ्रा मावनो हायै जेबो हाबा गैया नाथाय जोङो मोनसे बाथ्राखौ नोजोर होनांगोन जे उन्दै समनिफ्रायनो जोङो लाइमोनस्रिफोरखौ जोङो मोजां सोलोंथाइ होनांगोन मोजां आदर्श होनांगोन आरो मोजाङै इसोर सिबिनाय बा धोरोम सिबिनाय हाबाफारियाव जोङो बिसोरखौ माने लोहाब होनांगोन अब्लासो जोंनि जि साननाय हनाय बेफोरो फारि फारि जाफुंगोन दा बे बेलायाव दिनै बे सेमिनाराव फैनानै आङो जथेस्थ' लाइमोनस्रिफोरखौ बाहागो लानाय नुदों बेनो 500 जागोन आंनि आन्दाजाव आरो हाबाफारिफ्राबो खोब मोजाङै जादों आरो जोंनि जा सिमां लाइमोनस्रिफोरखौ लानानै जों जा सिमां नुदों बे सिमाङा जाफुंगोन होननानै आंहा जोबोद फोथायनाय दङ आरो जोंनि गेजेराव जाय फुंखा सुबुं महरै गोग्लैदों बे आफामोनाबो खोब मोजाङै बानजायलांदों लाइमोन बैसोआव मानो धोरोम गोनां आरो लाइमोन बैसोआव गोनां सोलोंथाइया मानो गोनां बेफोरनि सोमोन्दै खोब मोजाङै बुंलांदों आरो बिसोरनि सुर आंबो लाइमोन बैसोआव मानो धोरोम नांगौ आरो आध्यात्मिक गियानखौ मानो नांगौ बेनि सोमोन्दै आंबो सुंद'यैबाबो मोजाङै बिजिरनानै होदों मानोना मोनसे बाथ्राखौ जोङो गोसोखांनांगोन जे गारि गंसेया जुदि ब्रेक गैयाब्ला बे गारिया हयथ' जेरै मेरै खारनानै हाखर हालाव गोग्लैनानै हयथ' गारिया बबेबा सौदावनानै बायफ्लेजोबलांनोबो हागौ आरो बे गारियाव थानाय गासै सुबुङा जिउ खहा जानोबो हागौ थिग बेबायदिनो धोरोमा मोनसे ब्रेक गतिके बे ब्रेकआ जुदि ब्रेक महर धोरोमा जोंनि लाइमोननि साफ्रोमबो गोरबोआव जुदि थायोब्ला
बे लाइमोनफ्रा जेब्लायबो असत कर्म बा गाज्रि लामायाव बिसोरो आगान सुरनो हाया बेनिखायनो धोरोमा लाइमोन बैसोआव जोबोद गोनां आरो लोगोसे धोरोम सिबिनायनि गेजेरजोंसो आध्यात्मिक गियानखौ आयत्त खालामनो हायो बा लाभ खालामनो हायो जायखौनोखि जोङो आत्मगियान होनना बुङो आत्मगियान जायोब्ला गावखौ सिनाय मोनो गावखौ सिनाय मोननाय लोगो लोगो मुलुगखौ सिनाय मोननो हानाय जायो दा नायदो आफामोनायमोन दिनै जों टिभिखौ खुलियोब्ला गाज्रि गाज्रि जाथाय नुनो मोनो जेरै बिमा बिफाखौ आलाय सिलाय खालामनाय सोरखौबा मार्डार खालामनाय बुथारनाय गावथारनाय सुथारनाय द्राग जानानै फाग्ला फाग्लि जानाय हां सोबनाय खानि सोबनाय बायदि बायदि जोङो गाज्रि गाज्रि जाथायफोरखौ दिनै नुदों टिभिफ्राव नाथाय बांसिनानो लाइमोन बैसोनि तबे आं सानो बिसोर मानो जादों मोनसे सोंथि फैयो आं सानो निस्सय बिसोरनाव मोनसे आंखाल जाना दं बे आंखालानो जाहैबाय धोरोमनि गियाननि आंखाल आध्यात्मिक गियाननि आंखाल बा आत्मगियाननि आंखाल बे गियाना आंखाल जाना थानायखायनो बिसोरो दिनै गावखौ सामलायनो हायियाव गुबुन गुबुन असत कर्मआव बिसोरो माने आनज्रायलांनो गोनां जादों बेनिखायनो लाइमोन बैसोआव धोरोमा खोब गोनां आरो धोरोम सिबिनायनि गेजेरजों आध्यात्मिक गियाना बेरखाङो आरो आध्यात्मिक गियाननि गेजेरजों गावखौ सासे रोंखा राखा लाइमोन हिसाबै सुबुं समाजाव सिनायथि होनो हायो आं बेखौ सुंद'यै बुंथिबाय गिबियावनो गासिबो रादाब बुथुमगिरि गासिबो सोरबानिसिम जोंनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै गिबियावनो साबायखर बावदों बिसोर बाबामोना दिनै बे हाबाफारिनि थाखाय जोबोद खस्थ' खालामनानै बे जायगासिम सफैदों बिनि थाखाय दिनै साबायखर बावदों मानगोनां बाबामोन जोंनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि गिबि खेब लाइमोन आरो धोरोमारि सांग्रांथि बेखौ जोङो दा खुंगासिनो दङ बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेतु जोंनि लाइमोन जोंनि समाजाव थानाय लाइमोन आइमोन बाबामोना गोसोआरि बोलोखौ जोङो फिन जाखांफिननो थाखाय माखासे धोरोमारि बेलायाव माखासे समाजारि बेलायाव जोङो धोरोमजों लोगोसे जोंनि ब्रह्म धोरोमजों लोगोसे माबोरै सुबुंथि दानांगौ माबोरै गुन गोनां सोलोंथाइखौ लानांगौ धोरोमखौ लाइमोननो मानो नांगौ बेनि सोमोन्दै जों टन्न जोङो सावरायगिरि बाबामोना जोंनो खिथालांदों बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों बेबायदि सेमिनारखौ जों इयुनाव जों लालांबाय थागोन जोबोद गोजोननाय मोन्दों बेबायदि सेमिनारा जोंनि सनितपुर जिल्लानि सिङावनो थानाय मोनब्रै आनसलिकआव जोङो बोसोराव खेबथाम खेबब्रै जों खालामबाय थागोन बेखौ जोङो थांखि लानानै दङ बिनि थाखाय जोङो फुंखा सुबुं महरै जोङो सिगाङाव जों हांख्रायखादों हरानन्द ब्रह्म बे बाबाया नेहाथारि दुलाराय गुरुदेब कालिचरण ब्रह्म एकाडेमि बर्डनि बाबाया नेहाथारि बे बाबानिफ्राय जोङो जोबोद जों लाइमोन बैसोखौ माबोरै दैदेननांगौ लाइमोन बैसोआव जों मा हाबा मावनांगौ बेनिफ्राय जोङो गोबां गोसोआरि बोलो मोन्दों बेनि उनाव हेमन्त ब्रह्म बाबा बे बाबानिफ्रायबो जोङो धोरोमखौ लाइमोननो मानो नांगौ बेनि थाखाय बाबाया जोंनो बिजिरनानै होदों जोङो गोजोननाय मोन्दों आरो जोङो थामथि सावरायगिरि हिसाबै जोङो खुगा महरै खावलायदों जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम गागि आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बिरेन बसुमतारी बाबा बे बाबायाबो जोंनि थाखाय लाइमोन बैसोआव आध्यात्मिक गियानखौ मानो नांगौ बेनि सायावबो बाबाया जोंनो लाइमोनफोरनो फुल भाबै जोंनो सावरायनानै खिथादों फोरमायनानै खिथादों बेनि थाखाय जोंनि सनितपुर जिल्लानि साफ्रोमबो लाइमोन आइमोन बाबामोना जोबोद गोसोआव रंजानाय मोन्दों आरो बोलो मोन्दों धोरोमनि गेजेरजों दावबायलाङोबा मोनफ्रोमबो हाबायाव जोङो जेंना सोमजिया होननानै जोङो दा मिथिनो मोननाय जादों बेनि थाखाय जोङो दिनैनि बे सेमिनारखौ लानाय जादों इयुनाव जों बेबायदिनो जिल्लानि सिङाव थानाय दाब आनसलिकआव जों बिदिनो लाबाय थागोन जाहाथे जोंनि बर' सुबुंफोर जाहाथे आध्यात्मिक गियानाव एसे बारायनानै लाथों समाजारि जेंनानिफ्राय जों एसे खमायथों समाजारि अगेन हाबाफारिनिफ्राय जों एसे उदां जानो हाथों बेखौ जोङो थांखि लानानै जोङो लाइमोनारि सांग्रांथि मेलखौ जों लानाय जादों